लोगोफोर कमेन्टनि बाना खालामदों जे प्रमोद बर' फेसबुक पेजआवहाय नोंथांमोना नुदों कमेन्टनि बाना खालामदों प्रमोद बर' फेसबुक पेजआव नंगौ माब्ला खालामा थांनाय जेनाखि 5 सेप्तेम्बर खालि जेब्लानाखि प्रमोद बर'आ मोनसे बाक्सायाव जानाय मोनसे टीचार डे प्रग्रामाव बाहागो लाहैदोंमोन आरो बियो स्पिच होनायाव बियो लाइभ मोनसे खालामदोंमोन बावहाय गोबां मानसिफ्रा कमेन्ट खालामदों गासिबो जोंनि BTRनि रायजो राजाफ्रा कमेन्ट खालामदों बिनि फेसबुक जेनाखि लाइभ होनाय बिनि भिडिअनि कमेन्टआव फेसबुक कमेन्टआव नोंथांमोना थांबा नुगोन गोबां कमेन्ट मा कमेन्ट होदों दाना मा कमेन्ट होदों गमाय मा जामारदों फै नोंथांमोना आङो बेखौनो थख' खिथानायदों नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड बा जोबजासे नायनो हागोन बाथ्राया जाहैबाय ओरै जे BTRआवहाय थाबैनो टीचार रिक्रुटमेन्ट एबा LP एन्ड UP जेनाखि BTRआव टीचार रिक्रुटमेन्टखौ थाबैनो रिलिज खालामनांगौ एबा रिक्रुटमेन्टखौ लाबोनांसिगौ होननानै गोबां मानसिफ्रा माने फेसबुक पेजआव कमेन्ट खालामदों आरो जाय बिथांमोना दिनै टेट पास जानानै थाबाय बै बिथां फोरोंगिरि जायफोरनाखि जयग'था जाबाय स' बिथांमोना दिनै बिथांमोना फेसबुक माने बै पेजआवहाय कमेन्ट खालामदों बिथांमोना नंगौ सैथो दिनै बिथांमोना जयग'था जाबाय टेट पास जाबाय डिलेट दङ BEd दङ नाथाय दिनैसिमबो बिथांमोना जे खालामनानै एबा जे आसा खालामनानै स्पेसियेल जेनाखि रिक्रुटमेन्ट एबा जे टेट खुंनाय जादोंमोन 6 सिडुल एरियाखौ बेस खालामनानै बावहाय बिथांमोना होबाय दिनै पास जाबाय नाथाय दिनैसिम ना सार्टिफिकेटखौनो मोनखो टेटनि सार्टिफिकेटखौनो मोनखो ना BTRआवहाय ना मोनसे LP एन्ड UPनि फोरोंगिरिफोरनि रिक्रुटमेन्ट जायाखै स' बिनिखायनो दिनै जायफोरनाखि टेट उथ्रिसारनानै थानाय जायफोरनाखि सार्टिफिकेटखौ मोननो हायाखै बिथांमोना दिनै दुखु मोनदों आरो दुखु मोननानै बिथांमोना दिनै जेनाखि लिरदों कमेन्टआव लिरहरदों बेबो रावबो गाज्रि कमेन्ट लिराखै बिथांमोना बुंदों कि सार जे प्रमोद बर' सार थाबैनो BTRआवहाय LP एन्ड UP जेनाखि टीचार रिक्रुटमेन्टखौ थाबैनो रिलिज खालामनांसिगौ होननानै बुंदों आरो सोरबाया होनदों थाबैनो टेटनि जेनाखि सार्टिफिकेटखौ राननांसिगौ होननानै गोबां मानसिफ्रा बुंदों बुहुत कमेन्ट होदों आं स्क्रिनाव होदों कमेन्टफोरखौ दा बाथ्राया जाबाय मा लोगोफोर बेनो आरोना बिथांमोना माने आसा दंमोन जे मानि थाखाय आसा लाया जानो मानि थाखाय आसा खालामा जानो मानि थाखाय भरसा खालामा जानो जे जोंनि BTRनि CM प्रमोद बर' सारानो बुंबाय थादोंमोन मिडियायावहाय टेट पास जानाय एबा टेटनि रिजाल्ट ओंखारनाय लोगो लोगोनो गोख्रैनो मास मोनसेनि गेजेरावनो माने एडभार्टाइजमेन्ट होगोन आरो थाबैनो जेनाखि भेकेन्ट पस्ट दं बेखौ फिल आप खालामगोन होननानै BTRनि CM प्रमोद बर' सारा बुंदोंमोन स' बेखायनोथ' दिनै बिनि खोथाखौ लानानै दिनै सारा बुंनायजों थांसिगोन नामा बे मोनसे सन्देह जादों खालि खुगायावल' मोजां बुंनानै जुदि प्रेक्टिकेलि सारा जुदि रिक्रुटमेन्टखौ होमाराबा मा जागोन बेखौ मोनसे माने साननाय फैदों जायफोरनाखि टेट पास जादों बै जोंनि सुबुंफोरनाव बर'ल' नङा जाय जि टेट पास जाबाय जायखि जि मिडियानि मानसिफ्रा दिनै कमेन्ट लिरहरदों दा बेनिखायनो प्रमोद बर' सारखौ आं खावलायगोन थाबैनो BTRआवहाय जेनाखि BTRनि जेनाखि LP एन्ड UPआवहाय जेनाखि टीचार रिक्रुटमेन्टनि जे एडभार्टाइजमेन्ट होनांगौमोन बेखौ थाबैनो होनो थाखाय आं सारखौ खावलायदों मानोना दिनै गोबां माने भरसा गैयि जालांबाय सारनि बुंनाया मुंसे दिनैसिमबो मावनो हादिया मास मोनसे जाबाय मास मोननै जाबाय गोबां बेल' नङा ग्रेड 3 आरो ग्रेड 4 बेबो पस्ट ओंखारगोन होननानै बा मास मोननै गेजेरावनो होगोन होननानै बिथांमोना बुंदोंमोन आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआव कामान्डु फरेस्ट बेटेलियन बिदि फरेस्ट हमगार्ड बिदि रिक्रुटमेन्ट खालामनो होननानै बुंदोंमोन बेबो जायाखिसै दाबो स' बेनिखायनो दिनै कनफिउज जादों गोनो गोथो जादों आरो बिथांमोनहा रिक्रुटमेन्ट होआबालानो सिरि सिखावैसो सोखोमासिगोन नामा गावनि जाथि खुरमाफोरखौसो सोखोमासिगोन नामा बेबो मोनसे सन्देह जादों जे बिथांमोनहा दिनै सोर होननानै पस्टखौ बिदिनो सोखोमासिगोनसो नामा उमुक LP स्कुलाव उमुक ME स्कुलावहाय माने जायजों माने रिलेसन गोनां बिसोरखौल' सोसिगोन नामा बेबायदिबो मोनसे सन्देह जादों सन्देहआ मानो जाया जानो खारन दिनैसिमबो रिक्रुटमेन्टनि प्रसेसखौ खालामनानै होआखै दा बेहाय मोनसे सन्देह थादों दा बेनिखायनो सारा जों बेफोरबायदि खामानिखौ मावा थाबैनो अपेनलि जोंनि रिक्रुटमेन्ट खालामनानै होयो आं बेखिनियाव खावलायबाय मानोना टेट पास जानाय गोबां दिनै बर' फिसाफ्रा गोदाव सोराव दङ माला ओंखारगोन नेनानै दङ नाथाय दिनैसिमबो सारा ओंखारहोनो हायाखै बे जोबोद दुखुनि बाथ्रा ओंखायनो थाबैनो
रिक्रुटमेन्ट प्रसेसखौ खालामनो थाखाय आं सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो नैबे आंनि BTR इनफो स्टुडिय चेनेलनि गेजेरजों सारखौ खावलायहरनाय जाबाय सार थाबैनो BTR आवहाय LP एन्ड UP नि जेनाखि टेट सार्टिफिकेटखौबो राननानै होदो आरो रिक्रुटमेन्टखौबो टिचार रिक्रुटमेन्टखौबो खालामनानै होदो बेखौ आं खावलायबाय थेंक इउ